Hey everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय लोगोसे गासिबो फिन खेबसे बनाय थाबाय लोगोफोर दा आङो माबायाव थांनो नागिरदों जल्दि ओंखारनानै मा होनोमोनलाय मसलपुराव थांनो ओंखारदों आरो लोगोफोर बेखौनो एसे शेयार खालामनो सानदों नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनबा नायलांबाय थाबानो जाबाय स' बिदिब्ला थांनोसै नायलांबाय थादो गिसिब लाखानोलै आंनि सिबनो गरमथार Hai थांग्राफोरा नै गारि नेगासिनो गारि मोनफैबाय खिरखि जिङाव जखानांगोन खिरखि नागिरग्रा गारिग्राफोरा Mosselpuraw ini first time थांनोसै excited गारिया खारबाय खारसिगोन खर'आ जेबो जायाबानो जाबाय आंना खर'आनो हाया आंना Hi guys Mosselpur first time nongलाय नोंलाय आंनियाबो first time मिहायाबो थांगोन नै ला Mosselpuraव थांनो नागिरदों नै बास थांगासिनो जोंना थाङाखै नेगासिनो मानसिफोर नेबाय थानो बासबाय जबाय थानो दे आंनिफ्राय फाय नोंसोरो मा खालामनो थांगोन मसलपुराव आङो बेरायनो थांगोन मोजां नोंसोर नेवसो Udah gedor-gedor ke Gari sewa pakai lah, tapi kita gariannya apa sana apa ini lah. Dan karena sekarang pasti mama gari wah kenapa ikut itu? Rumnya lu separ ada bunyi udah karena sama sana besarnya. Kakak seneng kat sepeng. Malah beriran ke bipa. Gari apa sana? Ya, apa lah yang benda singna. Apa lah nama? Gari apa sana gede seroza sebagai mas pra. Malah Mosselpur nui bena. Mosselpur naikgrafora गारियानो हामा जाबाय आबै गोदान जानांगौमोन एखिनियावनो जायोबो माने जोङो मार्केटाव हाबनांगौमोन माला थांनो मोनगोन 10 जालायलांबाय Mosselpuraव दिनैसो फार्स्ट टाइम थांनायदोंमोन गारियानो ससेयावनो हामा जाना फैबाय जोंना गोदावफोराव गैया मेथाइ गानजाना थाबाय थानोसै गारियाबो गोबांनो नेखोनानै थादों आंनिखौनो मालिक फैना लाखाबाय थाबायनांबाय बिराद गोलाव नै गारि गोजा लाइन इमान सान्दुं गोसा थाबायनांबाय बरमा नायनो फैग्राफोर बरमानो मसलपुर बरमानिफ्राय थाबायनांबाय
फुंनिफ्राय थाबायबाय जों लोगोफोर नैला मसलपुरखौनो मोनहैयाखै दा सिगाङाव दां हे भगबान ओरैबायदि जाम गारिया मोनहैनायावलाय खादां आयु गोदाव सोराव जाजोब्बाय मानसिफोरा फाग्ला जागोनलै बिसि सान्दुं गोसायाव थाबायनांगौबा आयै यहाँ का जितना भी लीडर्स है बेडरूम से जुड़े हुए हमारे माताओं हैं और जोंनो फैखाबाय ओइयाव दा ओइफोराव दों बाजागा फैनाय बायदि मोनबायलै दै न'खौ बिबार दोङो जि बरिया बरिया ओइ मा पार्क होनदोंमोनलै जोंहा नैया जि दानानै मोनबाय बान्था मोनबाय इफोरखौ स्लाय ओंखाम जानोसै निला हाबब्लासो जोङो आइ जोंखौ मोनदि मासि नायबाय थागोन न' मासि नायबाय बेसे नायनो होदोनो माथिं दोङो हियालाय आइ नुबाय बेलाय आइ थांदो इसान दानायबो जागा दङ इफोर गत्ता सिनानै गोजा सरकारनि इफोरो दाना जायो गत्ता सरकारनि हिनालाय गोजायो खादि गत्ताना दं होननो मालाय बिनो र' बिटिसिनि मेन जाखांबायना चिकेन बिरियानिखौ जि दानाय नायनो थांनायदों जों दा ओमफ्राय जाखांनानै बयाके सान्दुं खालै साथाब्लाबासो नैफोरनो दां इसोर मायाव हाबखोथाय मायाव हाबखो नोंसोरलाय फालु बिफां गायलायदों मालाय ये माथो गस्लासो दां गस्लासो दां
बेखौ दानानै निरानिखौ दानानै खिलायबाय थान्दा जागोन जों थान्दा गाननि थान्दा गोजा दाखायोना बिदिनो गोजा दाखायो नालाय गाननायाबो गाननायफोराबो बेसेसो फानोबा फाननायखौ मिथिया दे आं सोंनायखौ मिथिला आखाइजों दानानै कानि सुनाय बरिया जागोन गाननो न' कानि माबा रोजाद्रायबो नङा फाननादोंमोन उल्थाना आगरा एसे मोजां नुमारदां नै न'फोरखौनो गारना थांबासो दां न'खौ बरिया नुमारदां आङो मा गेंग्रा मडेल लालाय सान्दुङा आयै खामथारजोब्बाय क'क्राझार गोसोमसो जाजोब्बाय सान्दुङाव थानानै साथा नांगौमोन आंनोबा गिबिरावनो दसे थानोसै आं गोमोनांबाय खोमा सिंगारखौ बायदि जलायबाय नै क'क्राझार टाउन नायग्राफोरा मेंबाय क'क्राझारफ्रा मा बरमा बरमा होनबाय थायो नोंसोरलाय निउ क'क्राझार मोजांथार बुस्थुसो दे नै इन्थ' नोंसोरखौ दे केमेरा नङा भिडिअ नङा केमेरा थिखांनो बिलाइखौ लाखा दे